रिपिकां गिबि खोन्दो दोंसे जारिमिनारि दुखुनांथाव खन्थाइ आलफनसानि मुङै माबोरै आं बावनो हानो फिसा माबोरै आं नेवसि हानो मेगनावल' मोदै गयो गोरबो मैखुनावल' गावग्लिलाङो मिथिबोदोंमोन आं नोंनि अननायनि खौरां खोनाबोदोंमोन आं नोंनि अननायनि गोदै गारां नाथाय आंनि बे जिउआ थारैनो माबोरै सना गोहरदो फोरबो नों आंनि जिउआव गोब्राबथार मुगानि अलखद समाव नेनानै थागोन बियो बै रायजोआव नोंनि फैफिननाय बिसारनि दिनाव नोंनि हरनाय सासेल' फिसाखौ लांफिनबाय नोंजों बिखौ सिमांफोर बादि दंमोन जिसे बोसोर जोंजों साया माया दान्दिसे महर मोखांजों उन्दुनाय समाव रिपिखांफैयो अन्थावथाव बाबा दे गोथारफोरनि सल' दोंसे खोन्थाबाव जानाय समाव रिपिखांफैयो आजोलि जानानै बाबा दे आंनो ओंखाम लगाय अननानै सानजा अखोराङाव साना जेब्ला नुजाफैयो सिखारनाय मुगायाव आं नोंखौ जेब्ला फोजायो नोंनि आब्रा दुखु मोननाय रावा रिपिखांफैयो बाबा आंखौ दा फोजा प्लिज उन्दुनो हो रिपिखाङो सना नोंनि गिलिर बेग बाना थांनाय खाथिनि फरायसालियाव फरायनो आगान सुरनाय ओंखारजेननाय समाव दान्दिसे इसोरनाव आरज गाबनाय बेसे गोदैमोन नोंनि मामा बाबा होननानै खुदुमलांनाय सिमांनि आन्दोआव नोंनि बुंलांनाय राव सिरिमोना नागिरदोंमोन नोंखौ आं मोगथाङाव नाथाय नोंनि बुंलांनाय रावाल' रिपिखां जानानै थालांबाय सुखु आरो दुखुनि दोंसे थार खन्थाइ मेथाइ सुबुंफ्रा अनसायाब्लाबो रावबो खोनासङाबाबो सुजुलांगोन आं नोंनि मुङैनो जारिमिनारि खन्थाइबो रोजाबगोन आं नोंनि मुङैनो रिपिखां मेथाइबो फोसावलांगोन आं नोंनि मुङैनो सावथुन आरो सावगारिबो मिजिं दङमोन थांखि दङमोन आंखौ लानानै नोंसोरहा नाथाय इसोरनि लिरनाय बादिसो बोहैलांगोन सुबुंनि दिङाया इसोरनि लेंहरनाय बादिसो थांनांगोन गासैबो सुबुङा नों बुंदोंमोन साना आं मिन्थिगौ नोंसोर आंखौ जोबोर अनो आंखौ अननायाव दागाबसै आयै दागाबसै आफा आं दं नै सोरगोआव आलो गोजोनै गोरलै गथ'बादि उन्दुनानै गैया गैया सोरगो रायजो बादि साबसिन आंगो बेवहाय दं गोथार सुबुं लोगो गेलेयो जों रंजायो जों बेयाव मिनि खुसै सोरगोनि बिबार बारियाव नेनानै दं आं नोंसोरखौ समायना सोरगोनि दरखङाव थांना थासान्दि बे बुहुमाव समा सफैब्ला जोबनाय मुगायाव संसाराव हनै गिथाव बाथाव हां हां सोरगिदिं जेरावबो दायना मोखां अननाय गैयै गोमजोर अन्थाइ बिखा गसंथानो गोथारै जिउ दानो रावबो हाला गैया गैया संसाराव रावबो धोरोमिया नंगौ आरो सैथोआ गैलिया संसारनि गाज्रि फिननायाव आं नोंसोरखौ नागारबोनांबाय थाबावोब्ला आंबो जिउआव नुहुरबाय मैला नांबाय